दिनै आं गोबाव दिननिफ्राय फैबावबाय आब' साबि नार्जारि आरो आं दिनैहाय फैदों नैबे पेकेटखौ लानानै दानिया फैदो नायदोनि बेखौ हासिदोनि बेखौ हासिनो दाने खेमसि नांगौ नै बेखौहाय दाने बे खेमसिजों हानानै नायदोनि सिङावहाय मा दङ हानायसै आङो बेखौ किचिक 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 औ जिजानो बिगिनांगौलै सिङाव मा दङ साबधाने साबधान औ जाबाय दाने नुहांबाय नै दाने बयदाव बयदानिनो दाने बेखौ आरो बेखेवबावदोनि सिङावहाय नुबाय दिनै लोगोफोर नुबाय लोगोफोरा ड्रेसखौ बेखौ आङो सप्तासेनि सिगां आं बेखौ अर्डार खालामदोंमोन सेम कालार जे कालारखौ अर्डार खालामदों बे कालारखौ मोनदों जे डिजाइनखौ अर्डार खालामदों बेनो मोनदों दानि आं बे ड्रेसखौ गाननानै दिन्थिनायसै दे मारै नुयो नोंसोर आंखौ कमेन्ट खालाम नायदो लोगोफोर आंखौ मारै नोंखौहाय मोजां मोनदोंना नुवाखै आथिंबो खोबजायो नै बिनि बिलाइफोरा मोजांथार माथो फुरा गोजांनायावहाय फुरा कभारबो जायो दिनैनि भिडिअ'आव एसेयावनो जोब्बाय दे लोगोफोर भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला कमेन्ट खालामदो आरो लाइकखौ खालामनांगौ आरो साबस्क्राइब खालामाब्ला साबस्क्राइबखौ खालामनांगौ एसेयावनो दोनबाय दिनैनि भिडिअ'खौबो बयखौबो